हेल' फ्रेन्ड्स खुलुमबाय नोंथांमोनखौ फिन खेबसेबाव आंनि मोनसे गोदान भिडिअ बरायनानै लाहरबाय नोंथांमोना आंनि भिडिअखौ जोबजासिम नायलां भिडिअखौ जुदि मोजां मोनो लाइक खालाम शेयार खालाम लोगोसेनो आंनि चेनेलाव नोंथांमोना गोदानब्ला चेनेलखौ साबस्क्राइब खालामनानै हो फैदो दानिया भिडिअखौ जागायनोसै बर' हारिनि सोमावसारनायखौ गोदान लामा दिन्थिनानै होग्रा बर' हारिनि सोमावसारनायाव गोदान बोलो होग्रा उन्दुनानै थास्रिनाय बर' हारिखौ फोजाखांनानै होग्रा जायखौ जों हारिनिनो बिफा होननानै मिथिगो जायखौ जों बड'फा होननानै सिनायो बिथाङानो जाहैबाय बड'फा उपेन्द्रनाथ ब्रह्म दा बै बड'फा उपेन्द्रनाथ ब्रह्मखौ जों रावबो बर' हारियाव सिनायै गैया बा बुहुमाव रावबो सिनायै गैया दा बे बड'फा उपेन्द्रनाथ ब्रह्मआ 1956 मायथाइनि 31 मार्च खालि जोनोम मोनदोंमोन बिथाङा जोनोम मोननाय सान 31 मार्चखौ आसाम नाङैनो फरायसा सान महरै फालिनो थाखाय गोबाव समनिफ्राय बर' हारिया नारसिनबोबाय दंमोन आसाम सरकारखौ दा थिग बेफोरबायदिनो नारसिनै थांनाय 2022 इं मायथाइनि 6 सेप्तेम्बर खालि 31 मार्चखौ आसामाव सात्र दिबस थामहिनबा फरायसा सान हिसाबै गनायनाय जादोंमोन दा बै सानखालि बर' हारिया डिमान्ड खालामबोबाय थानाय मोनसे दाबिया जाफुंसारदोंमोन थामहिनबा बै सानखालि मबेबा मोनसे लेभेलाव बर' हारिया देरहासार जानो हादोंमोन दा बै सानखालिनिफ्रायनो आसामाव सात्र दिबस हिसाबै बा फरायसा सान हिसाबै बड'फा उपेन्द्रनाथ ब्रह्मनि जोनोम सान 31 मार्चखौ अरायसम फालिलांनांगौनि थाखाय आसाम सरकारा गनायनानै लादोंमोन आरो थिग बेफोरबायदियैनो गिबि खेबनि थाखाय बै 31 मार्चखौ फरायसा सानखौ खुंफुंनो थाखाय मोनफ्रोमबो सरकारि फरायसालिफोराव सरकारि फसंथानफोराव आसाम सरकारनिफ्राय मोनसे अर्डार हरनाय जादोंमोन दा थिग बेफोरबायदिनो बै सानखालि 2023 इं मायथाइनि 31 मार्च खालि गिबि खेबनि थाखाय बर' हारिनि बिफा उपेन्द्रनाथ ब्रह्मनि जोनोम सानखौ फरायसा सान महरै आसामनि खना खनलायाव खुंनाय जादोंमोन दा थिग बेफोरबादिनो देग्लायबो 2024 इं मायथाइनि 31 मार्चखौ फरायसा सान महरै फालिनो थाखाय आसाम गभमेन्टनिफ्राय बायदिसिना हाबाफारि लानानै मोनफ्रोमबो सरकारि फरायसालि फरायसालिमाफोराव खुंफुंनो थाखाय बिथोन हरनाय जादों आसाम गभमेन्टनिफ्राय बायदिसिना हाबाफारि जेरै कालचारेल प्रग्राम कुइज कम्पिटिसन एसे राइटिं कम्पिटिसन डिबेट कम्पिटिसन बायदिसिना हाबाफारिखौ लानानै बै सानखौ खुंफुंनो थाखाय आसाम गभमेन्टनिफ्राय अर्डार हरनाय जादों आरो दिनै बर' हारिया गोबाव समनिफ्रायनो गोबां बोसोर सोमावसारबोबाय बै सोमावसारनाय मोनसे गोदान लामा दिन्थिनानै होग्रा उन्दुसोमनानै थानाय बर' हारिखौ फोजाखांनानै होग्रा बड'फा उपेन्द्रनाथ ब्रह्म बिथांनि जोनोम सान बे जोनोम सानखौ आसाम नाङैनो बर'फोरा फरायसा सान महरै फालिहोनो हाबाय बे जोंनि बर' हारिनि थाखाय बेसेबांबा गिदिर देरहानाय फ्रेन्ड्स दिनै नोंथांमोननि गेजेराव आं बे मोनसे सुंद' भिडिअखौ लानानै फैबाय भिडिअखौ फोजोबनो थाखाय आखायाव लाबाय नोंथांमोना भिडिअखौ जोबजासिम नायनायनि थाखाय साबायखर बावहरो लोगोसे भिडिअखौ नोंथांमोना मोजां मोनदोंब्ला लाइक खालाम शेयार खालाम लोगोसे चेनेलखौबो साबस्क्राइब खालामनानै हो गोजोन्थों